Abdallah. मा भिडिअ दं नोंनाव गाखोनायालाय? आंनाव गैला खिन्थु दानजोबबाय। दाख्लैनो तामुनिनिखौबो दानजोबबाय। मैयानो सोरांसैमोन। गाबोन साबदेन न' मोनहैबासो नयन मेसेज होदों आं। नयन मेसेज होदों सबनियासो। फैखानाय थाङो सबमिट करजागोन। अबेयाव नयन खननाया? फार्लाराव। नों नायनाया माला खननाय? सबनिया गाबोन मा होनोमोन? नै नोंहानि हिनजाव मोसानायखौ नुगोन खोमा। बै नों दंनाया एसो नामा? अ इसिनि चेनेलखौथ' नायदां मा गिलाम भिडिअ होयो होनना। अरे मिया नायजायासै बेसेबां मोनलाय? सर्टसो। बे आलु भाजा एवदो बाथोन देदो बाथोन बायदि गोथाव। आंनो बिदि ओरै हायो मिनिथाना दोनदो। रंजालि बैसागुखौ जों गामियावनो माहैले मा नोंसिनि गामिनि? आनै बिबिमोननि गामिनि। ओइ नङा तामुलि। नुवाखैलै र'। नुवाखै नंगौना नङासो होनदों। अ नो र'हाय फट'सो आनै बिबिमोननि गामिनि। आनै बिबिमोननि गामिनिसो। नोंसोरखौ गारियाव उथेनायानोमोन नामा इयो र' दे। ना नङा? नङा? मानि बिमाया? आनै बिबै नामा? कन्टाबल ना? कन्टा गैया खोमा र'। नेट प्रब्लेम नामाथाय येस। क'क्राझार जाबाय। नेटानो नुला दिसं माबा गल गलसो नुजोब्बाय। आं तामुलिखौ नुवाखैनो र'। दहाय नुदोंमोन ना? ओंखायनोथ' होनदों। आनै बिबिया ओइ गसावनासो दं। गोजाहां माहां गाननाय ना? मागिनायलै दाख्लै।
Abby Blog. Hi, hello, hello, hello nè. Like koron lagi nama jadba. Like kalam deh, jai pedang like kalam. Subung 7 borona mama like don. Thank you like dan hormain takai. Subscribe ya ba subscribe kalam deh. Share dong. Like comment subscribe kalam deh. Chata. Pisang ah. Ang buhor na yun ah. Thích đi hả? Không phải ăn này. Cái lần bắt. Mako. Terus, ang sabi ko lang ka. Mà. À. Ano nakalam eh? Stand ka? Stand. Seren mo hila dili. Ang sila ya. Là vâng. Là sao? Tăng quá. Nè đánh nào. Này. Sao bạn? Kan kok. YouTube này. Itu dia, selesai di balik balik. Sudah kau naik deh. Sudah kau naik deh. Masih kau ham. Seren mo hila dili. Share dong, comment order like kalam deh, jai subscribe kalam aku kalam dah ada on nih. Gede. Aduh, kadang kamu dulu ada alu aja. Kamu dulu aja. Itu sama yang Nó bầu này mình xả cái dong kok. Sabri mani dong. Sabri ke dong orang bu komen orang like lama.
रिल्स बानायनांगौ रिल्स कम्पाइलार जागोन रावबो कमेन्ट हरा लाइक हरा नायखर सोर माहामदे नायखर फार्स्ट थायो थाम्फैयाव ज'आ जाया ओइ आजाखौनदां थाम्फैयाव ज'आ होनदां काम सबनिबो नुगासिनो हा आं थांबाथ' गोथावजों नेट फैजोबबाय मा होनदों लाइक होबाय थाबाय नेट पेक सोना मा फैसायालाय बोरो आरो फैसा बिदिनो नायनो लोमजानाय नायनाय फैसा गैथारै खोन्थादो फैसा होलांखादों नायनाय फैसा गैथा सुबानानै थैयालाय रिसार्ज जोब्बाथाय सोना हरदो फैबा हाजारसो फैसायानो थैजोब गैला माथो आंलाय माजोंथो ब्लग बानायनो माजोंथो लायखो आं बानाया बेरायनोखा मा जाखो बारा गनांगोनलै बेलेगाव थुजाया थुजायो कपिराइट जागोनलै एसे लेथ्रा फट'खौ होयोना एसे लेथ्रा फट'खौ होयो मा फिल्मनाव गावनाव थाङा इसानाव गुमै मोनहानावल'सो थांगोन
Bahagate. Jam syukurbar. Kiram sih zakhahe mahasam zakhahe. Nggak zakhahe nama. Allah no hule pijni no. Besok ni jauh gaya. Kiram sari. Thằng đang rong sắp nhẹ. Sa pun dia. Foreign. Jatuh di sini. Mana jatuh? Dạ thoa cái đây để sao lại mang tôi ra khê Rahul này Rahul Sisodia. Rahul Sisodia mana ya Ismazi lagi Nobazid Boro Hai Makobor oh mana ya Nobazid Boro Hai Makobor. Hello lagi Hai Makobor này online yang sama getawa này Zakang bay nama Mana? Nane Ro Engkam Zabai Danan Lai có đứa sơ đó Keram Sari Nobazid Boro Zana này Dubai này là Keram Sari Eh, mahasam zamai dong nak kene. Bisa ke di thang. Sampai thang dong beri. Mà bà gol ra phải thấy nè đã nè Salah pada pasal ini saya beri. Nah, kadang nayan. Nobazid Boro Ma songke kriya nè Dali. Dali Alu Papor Oh, khana gedeng sarna. Oh ha nè na gideng sar nè Deng khi bahan na gede Bar gas Kau triple nandan. Oh, khana gitu.
नबजित बर' मा जायगानि जाखोनो बाक्सा जोङो बाक्सानि बाक्सा सालबारि ओमफ्राय बिजनियाव दंफैयो आलासि जाना नबजित बर' साबसक्राइब बानायाखैबा बानायदो मा ओइ सौग्रावगोन लासै ओंखार नबजित अके बर' आं अके साबसक्राइब आं खालाम साबसक्राइब खालामगोन माबायानोलै बस्था फैदो माबादो नबजित दस माबा दा माबा दोनबाथाय मा होनो एलबि दोनबाथाय माबा कमेन्ट हरनानै दोन दायो हरगोन ना बानायहरालै दायो बानाय नेटानो गैया माबा नेटानो गैयालै केरामसो नबजितजों साबसक्राइब बानायलायब्रा ग्लु जायाबाबो र' सोरबा कमेन्ट हरदों मा होनदों मानिथ' बिब'खौ लांथ'वाखैबा लांदो नबजित बर' नबजितनि भिडिअ नबजित आदानिखौ भिडिअ रानिं बानायबाय थांबाय खोमा नबजितआ एडभार्टाइस जादों एडभार्टाइस जानायखौ माबानानै एडभार्टाइस जानायाव बानायनो हायो नों लेखानि माबारा मा इदि मजा हरखो नोंलाय र' नबजित आदानिखौ हर भिडिअ रानिं हरबाय दे नबजित आदा मा बानायबाय दं हेल' रायजोफोर बरिया मोसादों
जागोन जाबाय ना हरबाय नबजित बर' हरफिनबाय अन दंनो थेंक इउ अन थानायनि थाखाय नबजित बर'खौबो माने साब बानायफिनबाय केराम नबजित बानायलायब्रा नै थांखायो थुजानो नागिरा दोनजायो होमबालाय आंनिसोना आंनिखायनो डिस्टार्ब जादों दोनदो मानोथो जायिखौलाय माबा थादों जायो गलांगोन दे आंनिसो थांगोन सार दंबावो नबजित केराम सेरदों बानायलाय मा होनदों नबजित बर' थेंक इउ नामा दादा वेलकाम जाना अनेकानो जाला दाबो बेसे ट्रिकेलि थेंक इउ बर' सिस्टार वेलकाम जाना दाबो अनेकानो जानो हाला लांबाय थायो आनबानिफ्राय दहायबो सानै लांखादो दाख्लैबो 10 जन लांदो हामदोना ब्लगफोरा बर' सिस्टार मोजां नुदों थेंक इउ
लाइनाबो माबा थांलाय फैलाय थारलै केराम सेराम दुगायदो खोमालै दा लोगो मबाइल लांबाय खोमा केरामसियारि नबजित आदा आंनिखौबो साबसक्राइब खालामदो दे बोलो होआखै होदो केरामसियारि यानिखौ बानाय हरग्रो बानायना कमेन्ट हरना दोन आरो होमबानो बानाय हरगोन दे इयो एयो जादोलै अके केरामसियारि नबजितआ बिसोर मा नायदों ना हरनो र' नेटानो दिसथाबथारलै अके आदा अके गुड नाइट थेंक इउ केरामसियारि नबजित बर' थेंक इउ केरामसियारि जाखाबाय नालाय दा बानायहरसैनि अखायानो मा बानायथाय माबा साबसे देलायगासिनो
दोनसै